बेसादखौ जुदि जोङो बाहायनाय जायोब्ला नाङै बेसादखौ जुदि जानाय जायोब्ला स्वाभाबिक बे माने बाहायग्रा मानसिनि देहाया नस्थ' जागोन बेराम जागोन बेवहाय जिउबो खहा जागोन दिनै स्कुलाव फरायदों कलेजाव फरायदों बिथांमोना दिनै माने बे ड्राग्स बा जौ जुवा बायदि मैयाखौ बाहायनानै बेंगुरा जुदि जायोब्ला इयुना जोंनि थाखाय खोमसि आरो जों इयुनखौ माब्लाबाबो जों खोमसि खालामनो हाया दा दिनै जे ड्राग्सनि बा फेग्रा मुवा बाहायनाय जे लाइमोनफोरनि बा समाजनि जायखिजाया थाखोनि मानसिफोरनि जे बिनि बाहायनाय बियो रुजुनायाव माने खोब माने बारानिफ्राय बारा जाबाय थादों जि माने थासारिया जोंनि थाखाय मोजां नङा आरो बे थासारिखौ जोङो गैया खालामथारनांगोन बिनि थाखायनो दिनै चिरां जिल्लानिनो निसिमा दख'रानि सिङाव थानाय एबसु बा बाजार कमिटि बा गुबुन गुबुन आफादफोरा ज' जानानै दिनै बेवहाय बे बाजारनिनो मोनसे नब्लाङाव ओनसोलनि गासै फरायसालिफोरनि फरायसाफोर फोरोंगिरिफोर बा गावबुराफोर बा रायजो राजा बिथांमोनखौ लानानै ड्राग्सनि सायाव बा एलकहलनि सायाव बा एन्टि ससियेल माखासे एक्टिभिटि जे एक्टिभिटिफोरा जोंनि समाज दानायाव बा सासे मानसिनि जौगानायाव जेबो मदद खालामा बेफोरनि हेंथायै मोनसे एवारनेस मोनसे प्रग्राम खालामदों बे हाबाफारियाव जोंबो बाहागो लाफैदों बे प्रग्रामनि गेजेरजों बा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंगोन जे सासे मानसिनो जिखिनि मोनसे देहानि जौगाथायनि थाखाय बा देहानि दाथायनि थाखाय जिखिनि मोनसे प्रटिन बा निउट्रिसन जिखिनि नांगौ बिनि अनगायै जुदि नाङै बेसादखौ जुदि जोङो बाहायनाय जायोब्ला नाङै बेसादखौ जुदि जानाय जायोब्ला स्वाभाबिक बे माने बाहायग्रा मानसिनि देहाया नस्थ' जागोन बेराम जागोन बेवहाय जिउबो खहा जागोन बा बेवहाय समाजनिबो बेवहाय माखासे माने गाज्रि मोनसे इम्पेक्ट बेबायदि मोनसे गोग्लैगोन दा बेखायनो बे माने जिखिनि मोनसे फेग्रा मुवा जे सोलिथाय बा बाहायथायनि हेंथायै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनिफ्रायनो बाथ्रा बुंबोदों दाबो बुंदों दा बेखायनो बेखौ जोङो गैया खालामनांगोन जेरैखि जाया बेजों लोगोसे दिनै बे निसिमा ओनसोलाव गोबां बेबायदि माने ड्राग्स जाग्रा मानसिफोर आरो ड्राग्स जाग्रा मानसिफोरनि माखासे माने ड्राग्सखौ जाथारनांगौनि थाखाय दिनै रांखावरिनिबो जिहेतु बिथांमोननियाव आखायाव माने हयथ' माने थाखा गैया बिनि थाखाय सिखाव खावनाय माबा माबि माने बायदि मैया इनसिडेन्ट बिदि जाबाय थानायफ्रा खोब माने बारानिफ्राय बारा जाबाय थादों बेखौ माने लानानै दिनै बेवहाय जिहेतु मोनसे एवारनेस प्रग्राम खालामदों बिनि गेजेरजों बेखौनो बुंगोन जे बेवहाय पुलिस प्रसासन बिथांमोनाबो गोख्रों माने नोजोर होनो गोनां थाबाय आरो बिथांमोनखौ संदाननानै बोरै आयेननि गेजेरजों बिथांमोनखौ बोरै बुजिहोनो हायो आयेननि गेजेरजों बोरै साजा होनो हायो बेखौ जोङो प्रसासननिसिम जोङो खावलायदों आरो प्रसासननि थोरोबनिफ्रायबो जे माखासे एवारनेस हाबाफारिफोरखौ लानांगौ जायगा जायगा अनुस्थान आरो जोङो सिभिल ससाइटि हिसाबै बा सिभिल अर्गानाइजेसन हिसाबै जों दुलाराय बर' फरायसा आफाद बा अन्यान्य दल संगठनफोरा जोंबो बिभिन्न माने अनुस्थान प्रतिष्ठान बा बिभिन्न गामिफोराव जोंबो बेफोरनि मोनसे एराडिकेसननि थाखाय बेफोरनि मोनसे रिमुभेलनि थाखाय गैया खालामनांगौनि थाखाय जिखिनि एक्टिभिटि खालामनांगौ जोंबो खालामबाय थादों जेरैखि जाया जे जोंनि लाइमोनफोरा जिहेतु जोंनि मोनसे इयुन बा जोंनि फिउचार बिथांमोनखौ जोङो ड्राग्स जौ जुवानिफ्राय जोङो बासायथारनांगोन बेखायनो जोङो जि सोलिदों बेखौ जोङो स्टार्न मोनसे एक्सननि गेजेरजों प्रसासना बेखौ माने बन्द' खालामनांगौ आरो जों सिभिल ससाइटि हिसाबै जिखिनि जोंहा कर्तब्य दङ जों बेखौ मावनो जोंबो नाजादों आरो बेवहाय बिमा बिफा बा जे जोंनि गामिनि समाज आरो गामिनि माने समाज बेबस्था बा धर्मीय माखासे आफादफोर बिथांमोनाबो जथेस्थ' बेफोरनि माने बागै माने गोख्रों मोनसे स्टेप लानायनि गेजेरजों खामानि मावनो गोनां दं नङाब्ला जायफोर दिनै स्कुलाव फरायदों कलेजाव फरायदों बिथांमोना दिनै माने बे ड्राग्स बा जौ जुवा बायदि मैयाखौ बाहायनानै बेंगुरा जुदि जायोब्ला इयुना जोंनि थाखाय खोमसि आरो जों इयुनखौ माब्लाबाबो जों खोमसि खालामनो हाया बेनि थाखाय जोङो दिनै बे गोख्रों माने जि बाथ्रा बेखौ दिनैनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायदों थाखो 11 आरो जिनाया बर' बिजों जानाय लोगो लोगो बर' बिजों फोरोंगिरिनि गोनांथि जानायाव दासिमबो आबुङै बुंजायाखै दा बे मेटारखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद माने शिक्षा बिभाग स्टेट गभर्नमेन्टनिजों जोङो रायलायबाय थादों आरो चिफ मिनिस्टारजोंबो जोङो रायलायबाय थादों जे जिहेतु स्कुला आपग्रेडेसन जाबाय आरो बर' मिडियामा आपग्रेडेड माने जिहेतु जाबाय दिनै 11-12 फरायनो मोनबाय दा बेवहाय माने फोरोंनो हानाय बायदि बेवहाय माने इन्डिपेन्डेन्ट बेबायदि मोनसे टिचार माने बेवहाय रिक्रुट खालामनांगौ एपइन्ट खालामनांगौ जों बुंबाय थादों बियो दासिम मोनसे रिजल्ट माने जायाखै बेखौ जायाखौ माने जोङो बुंलांबाय थागोन मानो होनोबा उइदाउट टिचार माने सासे फोरोंगिरिनि सोलोंथाइ लानाया जाया आरो सासे फोरोंगिरिनो क्वालिटि माने टिचिं होनानै क्वालिटि इडुकेसन होनो नाजानाया बियो माब्लाबाबो जाया बेनि थाखायनो फोरोंगिरिखौ जों जेब्लायबो मोननो लुबैयो आरो फोरोंगिरि मोननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो जे दाबि दङ बेखौ जों लाखिलांबाय थागोन मोनसे गोजोनथाव खौरां BA सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं।
गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 700022 71929 97066680878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।